जोंनि हारिनि मोनसे गोथार आफाद एबसुनि सोमोन्दै। एबसुनि बे संबिजिराव रोखायै लिरजानाय दंमोन दि एबसुआ मोनसे नन पलिटिकेल अर्गेनाइजेशन। एबसुनि स्ट्राक्चारा प्रेसिडेन्ट, भाइस प्रेसिडेन्ट, सेक्रेटारि, एसिस्टेन्ट सेक्रेटारि आरो माखासे मेम्बारफोरजों दाजानाय। खुलुमबाय लोगोफोर, दिनै जों एसे सावरायनो लानि जोंनि हारिनि मोनसे गोथार आफाद एबसुनि सोमोन्दै, जायनि गायसनजानायनि ओंथियानो जाहैदों बर' हारिनि जौगाथाय, खौसेथि आरो रैखाथि। माबोरै बे आफादा दाजाया? मानो बे आफादा दाजाया? बेनि संबिजिदा एबा थांखि आरो नोजोरफ्रा मा बुङो आरो माबोरै बे आफादा बर' हारिनि सिनस्रि जाना खामानि मावगासिनो दं, बेफोर गासैखौबो जों दिनैनि बे भिडिअ'आव मिथिनो नाजागोन। भिडिअ'खौ जागायनायनि सिगां एबसुनि आफादगिरि नेहाथारि आरो गासैबो मावथि बिथांमोननाव आरो जोंनि गासैबो बर' रायजो राजाफोरनाव आं निमाहा बिग्रोनो सानो। एबसुनि सोमोन्दै डाटा कालेक्ट खालामनायाव माबाफोर गोरोन्थि जायोब्ला आंखौ निमाहा होजेन। बै समावल' नङा, अदेबानि दासिमबो बर' हारिया आलाय सिलायैनो दं। बै समाव दानिख्रुइबो बांसिन गाज्रिसिन थासारियाव दंमोन, जायखौ नुनानै बर'नि माखासे साननो गोरों मेलेमजिबि बिथांमोना जोबोद जिंगा सिदोंमोन आरो दुखु मोनदोंमोन आरो गुलाय गुजाय जानाय बर' फिसाफोरखौ खौसे खालामनो सानदोंमोन। थिग बे रोखोमावनो जोनोम जादोंमोन 1962 मायथाइनि 15 फेब्रुआरि खालि एबसुआ। बे गोथार आफादनि गायसनगिरि आफादगिरिया जादोंमोन रुंसारि बानेश्वर बसुमतारी आरो गाहाय नेहाथारिया जादोंमोन कनकेश्वर नार्जारी। एबसुनि संबिजिरा गनाय जादोंमोन 1969 मायथाइनि 2 मार्चआव। एबसुनि बे संबिजिराव रोखायै लिरजानाय दंमोन दि एबसुआ मोनसे नन पलिटिकेल अर्गेनाइजेशन। नाथाय बै संबिजिराव नैबे फंसे बाथ्रायाबो रोखायै लिरजानाय दंमोन दि एबसुआ मोनसे नन पलिटिकेल अर्गेनाइजेशनब्लाबो बर' हारिनि खौसेथि, थामोनथायाव खैदां खैफोद जायोब्ला राजखान्थियारि आयदाफारिखौबो लानो हागोन। थामहिनबा एबसुआ राजखान्थियावबो बाहागो लानो हागोन। बेनि अनगायैबो एबसुनि स्ट्राक्चारा प्रेसिडेन्ट, भाइस प्रेसिडेन्ट, सेक्रेटारि, एसिस्टेन्ट सेक्रेटारि आरो माखासे मेम्बारफोरजों दाजानाय। थामहिनबा एबसुखौ एबा बेनि थांखिफोरखौ सोरबा आफादगिरियाल', थामहिनबा सोरबा नेहाथारियाल' लानो मोना। बेनि थांखिफोरा लाजागोन एबसुनि आफादगिरि नेहाथारि आरो गासिबो मेम्बारफोरनि गेजेरजों सावरायलायनायाव, आरो बे स्ट्राक्चारानो जोंनि बे गोथार आफादखौ गोरासिन खालामना लाखियो। एबसुनि गुबै थांखिया जादों बर' हारिखौ राव, थुनलाइ, हारिमु, रांखान्थि गासैबो बिथिंनिफ्राय गोख्रों खालामनाय। दानिया जों सावरायदिनि जोंनि बर' हारिनि जारिमिननि बयनिख्रुइ देरसिन सोमावसारनायनि सोमोन्दै, जायखौ जों मिथियो बड'लेण्ड सोमावसारनाय होनना। बे सोमावसारनायखौ जागायदोंमोन बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ 1987 मायथाइयाव। बिथांनि दैदेननायावनो जागायदोंमोन बड'लेण्ड सोमावसारनाय आरो वी वान्ट बड'लेण्ड, न' बड'लेण्ड न' रेस्ट, डिभाइड आसाम 50-50 बायदि स्ल'गानफ्रा दुलाराय भारत नाङैनो गोमसारलांदोंमोन। बिथांमोननि बे सोमावसारनायाव रोजा रोजा बर' सुबुंफ्रा दुंहावनाय थै लानानै आलादा रायजो बड'लेण्ड सोरजिनायनि सिमां लाना ओंखारबोदोंमोन, उखैहाबनाय सोमावसारदोंमोन, राजा लामा गाथेदोंमोन। बिथांनि बे सोमावसारनायाव बाहागो लानाय सासे उन्दै लाइमोना जादोंमोन मुंख्लं सुजित नार्जारी, जाय बड'लेण्ड सोमावसारनायनि गिबिसिन मुंख्लं। बिथाङा 12 जुन 1987 मायथाइयाव सुथुरनि हरखाबै गाग्लोबनायाव मुंख्लं जायो, जायनि थाखाय एबसुआ 12 जुनखौ बड'लेण्ड मुंख्लं सान हिसाबै फालियो। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआबो 1 मे 1990 मायथाइयाव केन्सार बेरामनि थाखाय अबथिरायै रुंसारि जायो। बिथाङा रुंसारि जानानैनो जे बिथाङा जागायनाय एबसुनि बड'लेण्ड सोमावसारनाया जोबदोंमोन बेबादि नङा। बिथांनि बे लामाखौ एबसुआ अरायबो लाबोगासिनो थादोंमन आरो इयुनावबो लालांगोन। दानिया जों सावरायनो लानि एबसुआ राजखान्थियाव माबादि बाहागो लाबोदों। एबसुआ मोनसे राजखान्थियारि हान्जा नङा, अब्लाबो बियो बर' हारिनि खैदां खैफोद समाव राजखान्थियावबो बाहागो लानाया संबिजिरावनो दंखायो जेला एबसुआ राजखान्थियावबो मैखोम बाहागो लाबोदों। 1991 मायथाइ, 1993 मायथाइ, 2001 मायथाइ, 2003 मायथाइयाव एबसुआ गावनि गुबै खामानिखौ मावनायजों लोगोसे राजखान्थियावबो बाहागो लाबोदों। 1991 मायथाइयाव सा 10 MLA देरहाहोना 1993 मायथाइयाव BSC एकर्ड जाहोदोंमोन आरो 2001 मायथाइयावबो सा 7 MLA देरहाहोना 2003 मायथाइयाव BTC एकर्ड खालामदोंमन आरो 2020 मायथाइयावबो BTR एकर्ड खालामहोदोंमोन। थिग बेबादिनो बर' हारिनि इयुननि थाखाय मोजां खामानि मावलांगोन होनना 2020 मायथाइनि BTC इलेक्सनाव UPPL हान्जाखौ मदद खालामदोंमोन आरो 2025 मायथाइनि BTC इलेक्सनावबो एबसुआ UPPL हान्जाखौनो सापर्ट खालामदोंमोन। नाथाय बेयाव UPPL हान्जाया इनायसेनो। एबसुआ UPPL हान्जाखौ सापर्ट खालामनाया UPPL जों दि सार्थ खालामनाय जादों बेबादि नङा। एबसुआ बै राजखान्थि हान्जाखौ मदद खालामो जाय बर' हारिनि थामोनथाय आरो जौगाथायनि थाखाय खामानि मावगोन। राजखान्थियारि बिथिङाव बाहागो लानायनि अनगाबो एबसुआ हारिनि माखासे अलखदाव बिग्रायबोदों, सोमावसारदों। सोरबा बर' लाइमोनफ्रा खास्रि बिस्रि बुथारजायोब्ला
सोरबा बर' न'खरफ्रा आलाय सिलाय जायोब्ला बबेबा ओनसोलाव सोरखारा इनाय खालामोब्ला गांनाय उखैनायखौ नेवसिगारना एबसुआ बिग्रायखाङो, सोमावसारो। बेनि अनगाबो सोलोंथाइ बिथिङावबो जौगाहोनो थाखाय एबसुआ गोबां बर' लाइमोनफोरखौ हेफाजाब होनायजों लोगोसे थुलुंगा होबोदों। गामिनि लेखा फरा रोङै सादा उसा बोराय बुरैफोरखौ लाना, फरायसाफोरखौ लाना एवारनेस प्रग्राम खालामना लाइमोनफोरखौ आरो रायजो राजाफोरखौ सांग्रां खालामनाया एबसुनि नागारहायै मोनसे हुदा। एबसुनि बर' हारिनि थाखाय होनाय जा बिहोमा बेखौ बे सुंद' भिडिअ'आव बुंना फोजोबनो हाया। खालिबोल' बे फंसे बाथ्राखौ बुंना दिनैनि बे भिडिअ'खौ फोजोबनो सानबाय। बर' हारि थांना थाथों, दुलाराय बर' फरायसा आफाद थांना थाथों।